गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। क'क्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायजों हान्था मेलानि सायाव गोनांथार सावरायदों। लामानि रैखाथिखौ थि खालामनो आरो ट्रेफिकनि होंगो दोंगोखौ खम खालामनो थाखाय इ-रिक्सानि थांलाय फैलायखौ सामलायनो थाखाय क'क्राझारनि डिसि मावख'आव गोनांथार सावरायदों। बे सावरायनायाव क'क्राझारनि डिसि, आइ.एस.पि.के डिभिडि, एस.पि आरो गोबां गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरिफ्रा बाहागो लायो। जनाइनि बेरा जलदुबि गामियाव बर' कसारि अनसाय गावहायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथांमोना रायजो राजाफोरजों सावरायदों। धेमाजि जिल्ला जनाइनि बेरा जलदुबि गामिनि बाथौ थानसालियाव बेरा जलदुबि गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि अशक दैमारनि दैदेननायाव गामिनि जेंनाफोरखौ लानानै बर' कसारि अनसाय गावहायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथांमोना रायजो राजाफोरजों सावरायदों। बे सावरायमेलाव जनाइ आइ.टि.डि.पि बर्डनि मासिगिरि फैलाव मुसाहारि, जनाइ दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि आरो रायजो राजा बिथांमोना बाहागो लायो। गसाइगावनि कमलसिङाव इउ.पि.पि.एल दोलोआ मावथिफोरजों सावरायलायनाय जथुम्मा खुंफुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कमलसिं पि.सि.डि.सि नब्लाङाव कमलसिं प्राइमारनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों इउ.पि.पि.एल दोलोनि मावथिफोरजों सावरायलायनाय जथुम्मा खुंफुंदों। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै इउ.पि.पि.एल दोलोनि गासिबो मावथिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरखौ लानानै इउ.पि.पि.एल दोलोआ मावथिफोरजों सावरायलायनाय हाबाफारिया जोबनानै थाङो। दिनैनि बे सावरायलायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन इउ.पि.पि.एल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि आरो कुसुगाव बियाबनि टि.सि.एल.सि मासिगिरि थमास नार्जारजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफ्राबो बाहागो लाफैदोंमोन। बि.टि.आरनि एम.सि.एल.ए सजल कुमार सिं बिथाङा दुखुथिया नखराव अनसुंथाइ हैदों। श्रीरामपुर बि.टि.सि बियाबनि सिङाव थानाय सिमुदाहि पि.सि.डि.सि नि थागिबि अनासिस किस्कुनि न'आव अर नांदोंमोन। अर खामनायनि जाहोनाव गोबां सम्पत्ति खहा जायो। जाउनाव बिसोर गोबां दुखु खस्थ' सहायनांदों। बिसोरनि दुखुथिया नखराव एम.सि.एल.ए सजल सिं बिथाङा थांनानै थासारिखौ खौरां लाहैनानै हेफाजाब होदों। एम.सि.एल.ए बिथाङा दुखुथिया नखरनो 13,000 रां अनसुंथाइ होबोदों। एम.सि.एल.ए बिथांनि हेफाजाब होनायखौ दुखुथिया नखरा जोबोद गोजोननाय फोरमायदों। गोदान बोसोर हाबनाय लोगो लोगो बि.टि.आर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय लानानै फैगासिनो दङ प्रमद बर' दैदेननाय सोरखारा माखासे मोजां खौरां। बे मोजां खौरांफोरा जादों गोदान बोसोर हाबनाय लोगो लोगो दमासिनि सिगाङावनो गसाइगाव ओनसोलनि 10,000 न'खरनो बि.टि.आर सोरखारा हानि पाट्टा राननानै होगोन। बेल' नङा, चिरां, बाक्सा आरो उदालगुरियावबो गासै 4,000 न'खरफोरनो हानि पाट्टाखौ होनाय जागोन। बेबायदिनो दमासिनि सिगाङावनो बि.टि.आर सोरखारा गासै 1 लाख न'खरनो हानि पाट्टा राननाय हाबाफारिखौ आबुं खालामगोन। जानुवारि दाननि गेजेरावनो 6,000 आइजो गावसुंथा आफादफोरनो 75,000 रां होनायनि गिबि खोलोब महरै 25,000 रांनि चेकखौ होनाय जागोन। बे गोदान बोसोरनि जानुवारि दाननि गेजेरावनो टेट उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरखौ गुदि फरायसालियाव 1,200 फोरोंगिरि थिसनथाइ होनाय जासिगोन। आसाम सरकारनिफ्राय सिउ मोनखानाय जाबाय आरो फैगौ फेब्रुवारि दानावनो फिन गेजेर फरायसालियाव 1,500 मासियाव टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ फोरोंगिरि महरै थिसननाय जागोन। आरो मख'नो गोनांदि बे गोदान बोसोरावनो बि.टि.आर खुंथायनि सि.एस.पि खौ दाफुंनाय लोगो लोगोनो बि.टि.आरआवबो 3 ग्रेड आरो 4 ग्रेड मासियावबो साख्रिनि थिसनथाइखौ थाबैनो होनाय जागोन होननानै रोखायै फोरमायथिदों इउ.पि.पि.एल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा। नोंथांमोना रांनि गोनांथि समाव एसे बिबांनि एबा मेक्सिमाम 500निफ्राय 10,000 गेजेराव अनलाइन एपनि गेजेरजों 1 आरो 2 दाननि थाखाय एसे खम बिबांनि सुदआव लन लानोब्ला गोरलैयैनो लानो हागोन। बे एबा ट्रास्टेड आरो गभ रेजिस्टार
लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होबाय लिंकनिफ्राय डाउनलड खालामना आंनि प्रम' कड VISIT676BC खौ इन्टार ए प्रमोशन क'डआव इउज खालामब्ला 100 रां फ्रि मोनगोन आरो बे 100 रांखौ लन लाना सुख'ना दोननो हागोन। नोंथांमोना बेवहाय रां जमाबो दोननो हागोन आरो बोसोराव 12% सुदबो मोननो हागोन आरो गुबुन गुबुन खाबुबो लानो हागोन। मख'नो गोनांदि आङो बे एपखौ स्पन्सर खालामाखै, नोंथांमोननि खाबुनि थाखायसो फोसावदों। लखिमपुर जिल्लानि एसपि IPS अफिसार आनन्द मिश्रआ 16 जानुवारिनिफ्राय IPSनिफ्राय बिबान एंगारनानै उदाङै खामानि मावनो थांखिजों चिफ सेक्रेटारिनो लाइजाम हरबाय। IPS अफिसार एसपि आनन्द मिश्रआ एसपि साख्रिखौ एंगारबाय। गोख्रों आरो साहसि पुलिस अफिसार आरो बयजोंबो सिनायजानाय लोगोसे हादरनि गोख्रों खामानि मावग्रा IPS अफिसार बिथां आनन्द मिश्रआ गावनि एसपि साख्रिखौ बिबान एंगारबाय। बिथां IPS अफिसार आनन्द मिश्रआ उदाङै समाजनि हाबा मावनो थाखाय बिबान एंगारदों होनना बुंदों, नाथाय बिथाङा मानि थाखाय साख्रिनि मासि एंगारखो दासिम रोखा मिथिनो मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि बिथाङा थांनाय 2010 मायथाइनिफ्राय आसाम मेघालयानि एसपि महरै खामानि मावबोदोंमोन। बिथांनि हरखाब बिबान एंगारनायाव गोबां सुबुंफ्रा गोथौ दुखु मोनदों। आलेरन सावथुनखौ दासिमबो नायनो होननानै नेनानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। रायजो राजाफोरनि गाहामथार खाबुनि थाखाय गोदान बोसोर 2 जानुवारि खालारनिफ्राय 20 खालारसिमनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलेरन सावथुनखौ सिगांनि बेसेननिख्रुइ गोबां खमसिन खालामनानै दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। हाखौ नों मोनहैया जाजों दागि, हाया फाक्का, नों जेबो दागिथार। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। थाखानाय हा हुखौ फाननानै उनाव लान्दा खान्दा जाबालाय आगै। बे हायाथ' आंनिसो। नोंथांनिसो? बिब्दिब्ला नोंथाङा थगायजाबाय? गुनजेदा नोंथांखौबो अरबावबाय। गुनजेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय। नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै।